of Institutions सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रांखावरिनि आंखालाव एटिना ग्रुप अफ इन्स्टिटिउशन्सआव सोलोंथाइ लानो हायै फरायसाफोरा बे बारनिफ्राय जिंगासिनो गोनां गैला। एटिना ग्रुप अफ इन्स्टिटिउशन्स बेंगालराव गोबां कर्सफोर दं, जेरै जिएनएम, बिएससि नार्सिं, एमएससि नार्सिं, फिजियोथेरापि, एलिट साइन्स, बी फार्म, डी फार्म आरो बायदि बायदि। हायर सेकेन्डारि आरो बिनिख्रुइ बांसिन उथ्रिसार जानानै बेकार थानाय लाइमोनफोरनि थाखाय जब सिकिउरिटि प्लेसमेन्ट गेरेन्टिजों लोगोसे थाग्रा रुमनिफ्राय सोलोंसालिसिम थांलाय फैलायनिबो बेसेन नाङि बासनि सुबिदाबो दं। एक्स एनडिएफबीनि गायसनगिरि आरो आफादगिरि डक्टर रन्जन दैमारी बिदानि बिहामजो निसा दैमारीया गोबाव समनिफ्रायनो गोबां फरायसाफोरखौ गावसोरनि बे इन्स्टिटिउशन्सआव फोरोंथाय होनानै प्लेसमेन्ट होबोबाय। बेनिखायनो एटिना ग्रुप अफ इन्स्टिटिउशन्सआव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 600025898555 नैबे मबाइल नम्बराव सुलाद लानो हागोन। Namaste, myself Pridima Bhatta from Nepal, Chitwan district. Namaste, myself Pridima Bhatta from Nepal, Chitwan district. एथिना ग्रुप अफ इन्स्टिट्युसनमा हामीले क्वालिटी एजुकेसन, प्रपर प्र्याक्टिकल ट्रेनिङ र सपोर्टिभ इन्भाइरोमेन्ट पाएका छौँ। आज जथेस्थ' मोजां मोनदों गावनो होजोंहाय गथ'खौ निसा मेमनि थ्रुयै दोनहैनाय जादोंमोन। नार्सिं लाइनाव जिएनएम कर्स खालामबाय थादों। जथेस्थ' होजों आं थांनानै नुहैबाय, जथेस्थ' मोजां फेसिलिटिस दोङो। हस्टेल जथेस्थ' बरिया फेसिलिटिस, हस्टेलनिफ्राय कलेजसिम माने गारि घरानि जथेस्थ' फेसिलिटिस दोङो। बिसोरा कलेजसिम लांलाय लाबोलाय खालामग्रा बास दोङो बे इन्स्टिटिउटआव। आं निजे थांनानै जथेस्थ' आरो मेन खोथाया जाहैबाय जोङो फार्स्टआव एसे गिनाय दङमोन, जेनेबा सिकिउरिटिनि बेलायाव, जेनेबा सेफटि नंगौना नङा। बा जों थांनानै गम मोनबाय जथेस्थ' सेफटिनि बेलायावथ' टेनसनखौनो लानो दरकार गैया। जथेस्थ' माने आलफिसान लायो जोंनि इन्स्टिट्यूटनि माबाफोरा। बैंगलोर का अथेना ग्रुप ऑफ इंस्टीट्यूशंस आपके लिए लाया है प्रोफेशनल हेल्थ केयर कोर्सेज। चाहे आपको नर्सिंग, बीपीटी या अलाइड हेल्थ साइंसेज में एटी और ओटी जैसे कोर्स करने हो, चॉइस आपकी है। यहाँ 500 से ज्यादा नॉर्थ ईस्ट के स्टूडेंट्स पहले से पढ़ रहे हैं। साथ ही आपको स्कॉलरशिप एंड एजुकेशन लोन सपोर्ट भी मिलता है। बैंगलोर के बेस्ट एनवायरनमेंट में अपना फ्यूचर सेट करो।